살아요. 올라선 너 강이 타고요. 너무 너 한명 살아야 강이 타고 등재 원하는 저라고 한강 있거든. 저는 깨보나 깨보 우스간에 있는데 저는 뭐 하지 내 한명 살아야 지나가는 저 타고 한명만은 신이 봉처럼 신이 너처럼 따보고 어다가 빌만 난다. 한명만은 안권자니 묻은데 안권자니 묻은 뒤에 어머 하이저라고 뭐 이제 스포로 루번 받은 뭐 이제 스포로 사받은 뭐 이제 스포로 무방하는 놈이 너랑 또 할게 말 마세요 뭐 되게 이리 살던든 아무런 것 뭐 분노까지 가느냐 정신이 더 바로 병난이 가느냐 신이 더 바로 병난이 가느냐 정 무방하는 너 여기를 이제 막한나냐 너는 뭐할 것이 정피가 더 무방하는 너 여기를 했다 마루나이 정부하게 건강게 나비만이 탔나이 마만이 나이 प्रधानमंत्री नरेंद्र मोदी मामानी नाई तांगाई जों यूनिटी तो मने भागे नाई अमित शाह मामानी नाई मागोशी नाई जों थांजा बंगांगे मागोशी नाई पृथ्वीयाव अमाहाय कुनो शक्ति फायगायाखै हि बुबागारानो मेसेज मानानै जों गोबाय ओंनाय अमकाशा फुटु गांदे जों दिनै बुबागारान लड़ाई मो फुटबल खामानि लड़ाइया मो क्रिकेट मैच लड़ाइया जे टाइम पाइखांगे पाया फानो कबलाय दंसा के मात नि नगर थांनानै अ तबांगा जों कबलायनिया साथिं याखैजा नों गासि बाबानो जों थांनानै तबा माखायाय मो फुटबल खामानि दंसा पायो ते दंसा पाया हेंजों लानो धुमा पाया दिबा दंसा पायो आवा हाया मो अ तबा जों कबलायनि मा फायाय अ तगानि स्पनो साइतंथों बिस्पना पातालपन्या जासपनो साइतंथों बरकनो सि बरकनो माइ तांनानि एबा माने अगिरिन नारुनाय बन्धन नारुनाय तिब्रासनो मथना हने थकनै थांनाय तावके निलार के आसुजान तासे सिन बुबागान बुमुं फुदगो बरा बरजनि खिसाइने हंगांगे दिनि बुकु हरनाया खाबो तांनाय सिन बुबागान बुमुं खुमानि बागैनाय बुबागान बुमुं खुमानि बागै ब खिसा लागोरो तमनि सानामुजुया हायबो मा सागा बिनि तमुंनि बागै दबे खिसा नो बुजुया बिनि तमुंनो सा मा बुजुगो पाताल गजनो मा बुजुया बिनि तमु बिनि डाइरेक्टर नो सा आं मा बुजुगो ए बुकु बजरा तम सागने बुबागान मा खानि थाया हंगांगे बिनि देवो दसामनाय आबाहाय बरकनि कखनाय सिनि बाक्सा ताबो सिनि जोहकल इंटेलिजेंस होनै वासा कुसि तमेरो बिनि कखनाय जुनो सिनि बरकनो किसा रेथाय माने लुन गना होनाय तलाङै दङ जेबा हान्याबो जों किसानि बागै लुबैनाय सिनि गोबां मानानि न जों आरथाया गनाय जों दजर मोननाय जों सिनि पार्मानेंट सलियो जों माय जों लगे मारलायनाय आंते बारा कथाया जिनोरो कथानाय गोबां न दङ जों जरा तंगमा खांगे तेबो सालायनाय आंगमनो गनाय सिनि बुबागाना बिलि तंगदै जे डाइरेक्टर नमने जों आबो माखानाय डिसिप्लिननि जों आबो माजों जों थांनानै नायनांगौ मा थांनाय फैनाय फालिनाय मा फालिनाय जों बुबागाना जे सामने आबो थानाय मा दंनाय